रायजो राजानिसिम नोंथांनि सिनायथिखौ होनाय। आंनि मुङा मिथुन ब्रह्म, बाक्सा डिस्ट्रिक्ट, ओमफ्राय गामिया लावखाता, सिमला थालानि सिङाव थानाय। मेगननि प्रब्लेम, मेगना आंहा नुवा जादों। ओरैनो जानाया बोसोरथामसो जाबाय। ओमफ्राय थाखा फैसानि प्रब्लेमाव नायनो हायाखै आङो, मोजां सिकित्साखौ लानो हायाखै। रायजो राजाफोरनिसिम आङो माने अनसुंथाइ लुगैदों दा एसे एनै, जाय 100-200 हरो। आंहा न'आवबो जेबो गैया, राहा गैया माने नायनो। डाक्टरनाव नायदों, नायनाया खनथाम खनब्रैसो। डाक्टरा बुंदों माने 50,000सो थांगोन होननानै, थाइनै मेगनखौबो अपारेसन खालामनांगोन होनना बुंदों। थाइसेखौथ' गेरेन्टि होनो हाया, थाइसेखौ दा नुनो थाखाय थाइसेखौ बासायनांगोन होनना बुंदों डाक्टरा। थाबैनो अपारेसन खालामनो थिनदों आरो। ओमफ्राय आं गोदोहाय आफादाव दंमोन एन.द.आव। बिदिनो न'आव फैनानै माने मेगना आंनिया एसे खामानि मावनायाव माने अन्थाइजों दुखु मोन्दों नाथाखजों, नैबे आगसि साइडजों। ओमफ्राय गेजेर गेजेर ओरैनो इसे साबाय थायोमोन। आं बारा सिरियास लायाखैमोन, बिदि जानाय नङा होननानै। ओमफ्राय बिजि गंसे बा मुलि जानानै थादोंमोन आरो। बिदिनो सम सम साखांनानै एसे बारा जादों आरो मेगना। नुनो हायि अबस्थायाव फैदों माने थाइसेया, बे आगसि साइडनिया। आगसिनिफ्राय दाग दागै फैबाय दा, ओंखायनो दा नुनायाव एसे प्रब्लेम जायो आंहा। खामानि मावथाव मानसिबो सिनाया जानला मोनला, आरो सानाव नायनो हाया। नोंथाङा एन.द केडार हिसाबै गोदान सरकारनिफ्राय मा लुबैदों, जिहेतु नोंथाङा मेगननि बेराम जादों? आङो दा गोदान सरकारनि जा मानगोनां प्रमद सारनिफ्राय अनसुंथाइ होयोबा आरो मोजां मोनगौमोन आरो, अननानै एन.द हिसाबै। जेबोथ' आंहा सोलिनो हानाय माबायाव गैया।